हेलो एभ्रिवान दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायगोननानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 9 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना बे बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 9 सिम नायखाबायमोन आरो नुखाबायमोन आरो बे बर' सावथुनखौ अलरेडि एपिसड 9 सिम रिलिज खालामनानै होखाबायमोन लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुननि एपिसड 10 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन, दाबो रिलिज खालामा होननानै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 10 खौ फाइनालि बावैसो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो बगासुरि कमेडियान इउटुब चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे एपिसड 10 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो नायनानै सोर मोजां मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो लोगोफोर। आरो बे संदान आबुं बर' सावथुननि दायो एपिसड 11 खौ नोंथांमोना जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादों लोगोफोर। बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौ नोंथांमोना जोबोरैनो दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौबो थाबैनो बिथांमोना बे साननैसोआवनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे बर' सावथुनखौ दायो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 10 सिम नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बे फैनो गोनां एपिसड 11 खौ नोंथांमोना एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।